बिथांमोना दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामाखै। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामगोन अब्ला आं आंनि चेनेलाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों स्वर्गियारि फिल्म प्रडाक्शन। लोगोफोर नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिसोरनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आं बिथांमोननि चेनेलखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। डिसक्रिपसनाव थांनानैबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो जेन बिथांमोना आपल'ड खालामोब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो थाखाय लोगोफोर आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गाला। आंबो बिथांमोननि बे भिडिअखौ आरोबाव खनसे आपडेट खालामगोन जेब्ला बिथांमोना फुल आपल'ड खालामगोन। लोगोफोर दिनैनि नैबे गुसुं भिडिअनि आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालांदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनो।